बैसागु रंजानाया हारिनि देरसिन सम्पद। बैसागु फोरबोखौ जों डिसिप्लिननि गेजेरजों फालिनांगौ। बे गोनां बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिनै बिजनि दख'रा एबसुआ गाजा गोमजायै फालिनाय बैसागु फोरबोनि समाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बर'फोरनि बैसागु फोरबो फालिनायनि सायाव गोनां बाथ्राखौ बुंथियो। आङो आंनि स्पिचआवबो बुंदों जे बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला एबसुनि मददनि गेजेरजों बिजनि दख'रानि सिङाव थानाय जोंनि इउनिट कमिटिफोरखौ लानानै बिजनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि गासै दिगनि जिखिनि बिथांमोननि जोंनो थुलुंगा होनाय बोसोन होनाय मदद बिनि गेजेरजों बोसोरफ्रोमबो दख'रा आफादा आलादा रोखोमनि मोनसे बैसागु बेयाव हाबाफारि खुङो। देग्लाय 14थि खुंदों। थांनाय बोसोरावबो आं फैदों आरो बिजनियाव फैयाब्ला बैसागु बे फालिनाय आरो रंजानायाव बाहागो लानाया आंहा एसे आद्रा जायो आरो बेखायनो आङो बिथांमोननि खावलायनायखौ आङो मालाबाबो नागाराखै आरो बिजनियाव जि बैसागु रंजानाय आरो खुंफुंनाय जायो बेयाव बिजनि ओनसोलनि रायजो राजाफोरा माने बोसोरफ्रोमबो बाहागो लाबोदों। बेखायनो बाहागो लादों जे बेयाव मोनसे डेमनस्ट्रेसन जायो आरो जोंनि इउनिट कमिटिफोरा बेयाव दानाय लुनाय जानाय लोंनाय गाननाय जोमनाय जोंनि आबाद मावनाय जोंनि दंफां गायनाय इन्दि लुनायनिफ्राय लानानै दामनाय देनायनिफ्राय लानानै गासै बिथिंखौ बेयाव जेरैबायदि दिन्थिफुङो साननो हागौ जे बिनि थाखाय गोबां रां रुफा नांगौ, खिन्थु जोंनि इउनिट कमिटिफोरा बेयाव रां खरसा खालामाबासिनो गामियाव मोननाय जोंनि न'आव मोननाय बेसादफोरखौनो लाबोनानै बेयाव डेमनस्ट्रेसन दिन्थिफुंदों आरो बे बेसेबांबा गिदिर मोनसे जोंनि सम्पद आरो बेखौ हमथानानै जों प्रिजार्भ खालामनानै जोङो इयुन जोलैनो होलांनांगोन आरो बेजोंसो हारि मोनसे दावखागोन। खारन हारिमुवा जोंनि आइडेन्टिटि, बैसागु रंजानाया हारिमुनि देरसिन मोनसे सम्पद आरो बैसागु रंजानायाव जों गासै बिथिंखौ सरजाबफानानै जों दिन्थिफुंनाय जायो। दा बेखायनो जोंनि माहारिनि फोरबो बे फोरबोखौ गारनानै माहारि मोनसेया मालाबाबो आबुं जानाय नङा आरो बर' हारिखौ मुलुगनि दरबाराव लांनांगौनि थाखाय गासै बिथिंनि जोंनि रायजो राजाफोरा जोंनि माने नेमखान्थिफोरखौ जोंनि आसार खान्थिफोरखौ मानिनानै डिसिप्लिननि गेजेरजों बैसागुखौ फालिनांगोन रंजानांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङै भारत नाङै जेराव इउनिट कमिटि आनसलिक दङ, डिस्ट्रिक्ट दङ, स्टेट कमिटि दङ, बैसागुखौ बयबो रंजायो फालियो खुङो। कारना मोनसेल' जे माहारिनि आइडेन्टिटिखौ लाखिनांगोनब्ला जोंनो बेखौ इनिसियेटिभ लानांगोन आरो रायजो राजाखौ लानानै बेखौ मावफुंनांगोन। बेनो जोंनि जोङो जेब्लाबो बाख्नायबोदों बरायबोदों आरो उननि समाव एबसुआ मिरु लेभेलाव बेबायदि डेमनस्ट्रेसन खालामनो हायो नामा बिनि थाखायबो जोङो माने हाबाफारि लानो थाखाय जोङो थांखि लागोन आरो बे मोनसे जोंनि रल मडेल आरो बे मडेलखौ आनसलिकनि मडेलखौ डिस्ट्रिक्टनिखौ जों सेन्ट्रेल लेभेलाव लांनो हायोब्ला माहारिनि थाखायनो बयनिबो नायनो गोनां मोनसे बे जोंनि मडेल। बिथाङा बुंबावदों मुलुगाव हारिनि सिनायनायखौ गोसारहोनोब्ला जोंनो गोनांथार बिबान लानांगोन। मख'नो गोनांदि दिनै बिजनि दख'रा एबसुनि बानजायनायाव खुंनाय 14थि रंजालि बैसागु फोरबोनि फालिथायाव दख'रानि दैदेनगिरि आरो गोबां बर' रायजो राजाफ्राबो बाहागो लायो। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन, नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।